दिनैहाय गुवाहाटी बर्षापारा स्टेडियम माबा क्रिकेट एंटार 20 टूर्नामेंट MLA 11 भार्सेस आर्टिस्ट 11 मोन्नै टीमनि गेजेराव जायनाखि आन्तरिकता टूर्नामेंट माबा जों गोदान MLA नालाय सायख' नालाय ओमफ्राय आर्टिस्ट आगोलाव माब्लाबाबो बर्षापारा स्टेडियमाव क्रिकेट गेलेयाखैमोन दिनैहाय माबा आसाम क्रिकेट एसोसिएशननि आफादगिरि मा होनो तरंग गगৈ बिथांनि दैदेननायाव जों MLA 11 चान्स मोनबाय आगोलाव टिभियाव नायबाय थादों क्रिकेट खेल ओमफ्राय दिनैहाय जों खेलिनानै मोनसे एक्सपिरियेन्स मोनबाय आरो आं माबा मोनसे मेसेज जायनाखि क्रिकेट प्रेमि प्रत्येक सेंग्राफोर सिख्लाफोरखौ नोंसोरनि माबा मीडिया चेनेलनि गेजेरजों आं माबा मोनसे मेसेज हरनो नागिरदों जे जाय सेंग्राफोर क्रिकेट प्रेमि बिसोरो जाहाथे फैगौ सम जिहेतु गिदिर स्टेडियाम दं नालाय बर्षापारा इन्टारनेशनेल क्रिकेट स्टेडियाम ओंखायनो क्रिकेट खेलिनानै आसामनि सन्मान बिटिआरनि सन्मान आरो स्पर्ट्सनि सन्मान लाखिनानै जाहाथे आन्तर्जातिक इन्टारनेशनेल आरो नेशनेल लेभेल जाहाथे पार्टिसिपेट खालामनो हायो।